खुलुमबाय गिबियावनो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। रयेल बड' प्रडाक्शन हाउसनिफ्राय थाबैनो बि बड' आरो आं रोजाबनाय दोंसे मेथाइ नोंथांमोना खोनासंनो मोनसिगोन। मिजिं थियो नोंथांमोना बे मेथाइखौ बयबो अनसायगोन होननानै। गोजोन्थों। खान्थाल जाबा आथा नाङो, अमा जाबा गेन्द्रा जायो, जुमाय लोंब्ला लिभार सेवो आगै, थांखु जाब्ला हाथाय सेवो। ओइ बाजै बैसागो बोथोरा सफैब्ला, रंजानाय बोथोरा सफैब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो। बाजै जावलिया गोसोआ बोदोर जायो, गोसोआ आंनि रंजाखाङो। बाजै जावलिया गोसोआ बोदोर जायो।